बाइक बियो बाइक मोनाबा मेट्रिक फाइनाल लिरला होननानै बुङो मास मोनसे जाबाय मास मोननै जाबाय बिबाबो मोनाखिसै ओंखायनो सानसेखालि फिसालाया मा खालामबायनो दरजाखौ ख्रेक फांथेना थाबाय फुङावबो ओंखाम जायासै सानजौफुआवबो जायासै मोनायावबो दरजा खेङासै बिमाया ओरैनो हरबाय थायो हर गेजेराव 2थासो बाजियाव खिनो ओंखारबाथाय दरजाखौ लासै ख्रेक खेंनानै बारिखिसो खिनानै ग्रोब उन्दुफैफिनबाय अखानायै सोरांफिनबाय दरजाखौ खुलियाखै सानसु जाबाय ओंखाम जायाखै मोना जाबाय दरजा खुलियाखै ओंखायनो मा जाबाय बिमाया मोनायाव उन्दुनायाव बिफाखौ सान्स लाबाय थाबाय रायलायनो बिफाया आरो नै बिफा मा जादोंब्रा मा खालामनो सानखो फिसा सासेखौ फिसा सासेनो बाइक होनो हाला नामा नों जाबाय फिसाला सासेल' बाइक होनो हाला नामा नों होननानै गाबबाय बिफायाबो सानबाय मैयाबो ओंखाम जायाखै दिनैबो ओंखाम जायाखै दे माथो खालामबावनो होननानै बै दैमा बारनायनि 5 बिगा हाखौनो बन्दक होब्रबनानै फिसालानो बाइक बायनानै होबाय जै बाइक मोनबाय मेट्रिक फाइनाल लिरनो गामि गेजेरनि सुनिरामनि फिसाजोजों गोसथोलायबाय खिबु उनाव लानानै गिदिंगासिनोसै बौ दारागाव बौ नामला बहा सकि गैजायनो गिदिंबाय थायो सिख्लाफ्राबो जायनो बाइक दाम गोसानि लायो बेखौनो गोसो थोयो जायनो मबाइल दाम गोसानि लायो बेखौनो गोसो थोयो ओंखायनो सेंग्राफ्राबो दाम गोसानि बाइक बियो दाम गोसानि मबाइल बियो ओंखायनो आं बुंबाय थायो सिख्लाफोर बै नोंनि गोसथोनाय हौवानि बाइकआ बिफाखौ दम होना लानायसो होननानै मबाइलाबो बिफाखौ दम होनानै लानायसो मबाइल बाइकआथ' बाददों बै सेन्देलाबो बिफा बायना होनायसो